खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसनथाइ सानखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसनथाइ सानखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार-फाहार खालामनाया 90% जाफुंबाय। फैगौ 8 जुलाइ खालारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंगोन। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला आफादफोरजों लोगोसे गासै 1300निबो बारा सुबुंफोरा बाहागो लागोन। हाबाफारिनि गेजेरजों बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि HSLC आनजादाव सेथि थाखोआव 75% लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायगोन आरो DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जाबोनाय नबजित नार्जारिखौबो बरायगोन होननानै मिथिहोदों। बे हाबाफारियावनो बर' हारिनि गोबां फुंखा सुबुंफोरजों लोगोसे माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन होननानै मिथिहोदों। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसन सान, बे गायसन सानखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्र बेयाव जोङो खुंनो थाखाय सानसेनि हाबाफारिजों लाहार-फाहार खालामदों। फ्राय लाहार-फाहारनि खामानिया सोलिबाय थादों, फ्राय जाबाय। मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोरा। गासै 1300 जिल्लानि जोंहा डेलिगेट्सफोर बिथांमोना बे हाबाफारियाव फैगोन, बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोबां आलासि जोङो हांख्रायदों। हाबाफारि बायदियै जोंहा फुङाव 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोंहा फिरफिला बिरहोगोन आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव जोङो सासे जर'खा आलासि लेंदों, बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफागोन। बिनि उनाव 10 रिंगायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों एबार खौसेथि बर' सुबुं आफादा, जे बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बेन्दोङाव गोलैनाय गासैबो बर' फरायसाफोरनिफ्राय जोङो गाहायै बर' बिजोंखौ स्पेसियेल केयार लानो थाखाय बर' बिजोंनि 75% एबा बिनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ जोङो बे हाबाफारियाव बरायगोन। लोगोसे आदार्स मिडियाम बर' बिजोङाव फरायनाय बर' गथ' एबा इंराजि बिजोङाव फरायनाय बर' गथ' बिसोरनिफ्राय जोङो 10 जोङो टप 10 जोङो सायख'दों, बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजाद जेखौ हायार सेकेन्डारि होनो, बिनिबो जोङो फरायसाफोरखौ गासै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंनि 10 टप 10 जोङो सायख'नानै बे हाबाफारियाव बरायगोन। आरो दाख्लै बावैसो DID लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव उइनार जाबोनो हानाय नबजित नार्जारि बिथांखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै, गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सोलोंथाइ बिफाननि मानगोनां EM अनिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव आसामनि ADGP मानगोनां बिथांखौ जोङो बुंथिगिरि महरै हांख्रायदों, बिथाङा फैगोन। डक्टर अनजलि दैमारि मानगोनां डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि फोरोंगिरि बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिनि फोरोंगिरि बिथाङा जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसे बेयाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा बाहागो लागोन। बिनि उननि हाबाफारि जोङो मोनसे 1 रिंगायाव गेवलां मेल मोनसे जोङो लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव जोंहा गोबां आलासिफोर दङ। बिनि गेजेराव जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंहा स्पेसियेल आलासि जोंनिनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां CEM मिहिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङाबो थागोन। बिनि अनगायैबो आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि आरो डक्टर रनज पेगु आसामनि मन्त्रि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि जोंनो खोथा होदों। जों खोब आसा थिदों जे एबारनि जि गायसन सान, बे गायसन साना सानसेनि हाबाफारिजों 18 जुलाइ खालि गाजा गोमजायै जालांगोन। इतिमध्य जोङो जोंनिफ्राय जोंनि जि साखाफारा जानांगौ
बे हाबाफारिखौ जोङो फ्राय मावजोब्बाय। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।